हेलौ लोगोफोर, दिनैनि रेसिपिया डीप फ्राइड चिकेन आरो नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदान अन्नानै लाइक, साबस्क्राइब आरो बेल बाटनखौ थुनानै होबानो जाबाय आरो शेयार खालामनो दाबाव। अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनहा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बेदरखौ 500 ग्राम लाबाय, ओमफ्राय लेबुनि रोसि दै गुदुं एसे होनाय जाबाय बेयाव। दा आं दै गुदुं होबाय, लेबुनि रोसिखौबो होनाय जाबाय। दा बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै 10 मिनिटसोनि थाखाय दोनथ'नाय जासिगोन। हाइजें 1 टीस्पुन, ब्लेक सल्ट 1 टीस्पुन, संख्रै हाफ टीस्पुन, सामब्राम गुफुर 1 टीस्पुन, सया सस 1 टीस्पुन, टमेटो केचाप 2 टीस्पुन, दा आं बेसोरखौ मिक्स खालामजोबनोसै। बेखौहाय आं मोजाङै मिक्स खालामनानै लानोसै। एबार बेदरखौहाय बे पेस्टआव लगायनानै लानोसै। बेखौहाय मोजाङै लगायनानै लानांगोन आरो जाहाथे बे बेदरावहाय मोजाङै हाबो। दा आं कटिंखौ जागायनोसै। 1.5 काप मैदा लादों आं। आरो आधा काप कर्नफ्लावर लादों। हाफ टीस्पुन संख्रै, हाफ टीस्पुन चिली पाउडार, हालदैखौ एसेल' लानाय जादों आरो ओरैनो एसेल' कालार जानायनि थाखाय। बेखौहाय मिक्स खालामबाय। मेरिनेशना जाबाय नै। दा आं बेदरखौहाय बे पाउडाराव फोननानै लानोसै आरो। मोजाङै फोननानै बेखौहाय आङो दैयावहाय सोमनोसै।
दा आं दैयावहाय सोमबाय, सोमनानै आरोबाव आं बेखौहाय फोनफिनबावनाय जाबाय। नै दा बेखौहाय फोनखांजोब्बाय। थावखौहाय मोजाङै गुदुं खालामनानै लाबाय। रेडि जाबाय नै, दा एवनोसै। बेखौहाय लासै लासै होनानै आलदा आलदा होनांगोन आरो जाहाथे बेयो सिथाबलाया। बेखौहाय मोजाङै रेडिश ब्राउन जाजासिम बेलथाय बेलथाय मोजाङै एवनांगोन। नै मोनबाय, जाजानाय जाबाय। ओमफ्राय जोंनाव टिस्यु गैयामोन नालाय, बेखायनो थाव सोबखांनो थाखाय नर्मेल प्लेन पेपारखौनो बाहायनाय जाबाय। नै बिराद मोजां जाबाय कालारा।